खुलुमबाय डिजिटेल निउज नायगिरि साफ्रोमखौबो बे समाव बरायबाय जों दिनै दंफैयो रौतानि सेरेगा फाउन्डेशन सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दा दिनैनि बे समाव जोङो मोगामोगि हाबाफारियाव जोङो लोगोसे मोननो हादों सेरेगा फाउन्डेशन सिनियर सेकेन्डारिनि डिरेक्टर बिथां अंगिरा ब्रह्मजों जोङो बे फाउन्डेशननि सोमोन्दै जोङो गुवारै माखासे बाथ्रा सावरायगोन बे समाव अंगिरा ब्रह्म बिथांनिसिम डिजिटेल निउजनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ गिबियावनो नोंथांनिसिम जासिग्रोबाय दा बे समाव नोंथांनिसिम जोङो डिजिटेल निउजनि जानानै मिथिनो लुबैगोन जे नोंथाङा सासे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै सरकारि साख्रि मावालासेनो नोंथाङा व्यक्तिगत मोनसे फरायसालिनि गेजेरजों गावबो गसंथानाय आरो समाजनि जितु गेजेराव बेबायदि फरायसालिखौ फसंबाय नोंथाङा बुंनो थाङोब्ला मोनसे गोजौ थाखोनि मोनसे साख्रि लानानै नोंथाङा गावनि जिउखौ दैदेनलांनो हायोमोन नोंथांनि थांखिफोरखौ एसे फोरमायना होगोन नामा? आच्छा जिहेतु आंहा मोनसे लाइफआव थांखि दंमोन जे इन्जिनियारिं फरायनाय आफ्टार हायार सेकेन्डारि पास जानाय माने हायार सेकेन्डारि पास खालामखांनायनि उनाव आङो सानदोंमोन साइन्सआव नालाय इन्जिनियारिं फरायगोन नाथाय मा जाहैबाय जिहेतु फाइनान्शियेल कन्डिशन जा न'खराव इसां गैद्रायैबो नङामोन खिन्थु इसां माने एफर्ड खालामनो हानायखौ नुवाखै आरो जिहेतु बिदा फंबाय बुरजा ना बेनि थाखाय उनावहाय सिम्पल आङो फिजिक्स मेजर लानानै बिएससि फरायबाय बिएससि फरायखांनायनि उनाव मा आं सानदोंमोन बिएससि खालामखांनायनि उनाव मास्टारफोर माबा मोनसे मावनोसै नाथाय डिग्री फरायनायनि उनाव लासै लासै मोनसे माने मा होनगोन एसे इभलिउसन फैयो आरो जिहेतु डिग्री खालामखांनायनि उनाव मास्टार डिग्री खालामनो गोसो जाबाय मास्टार डिग्री खालामखांना आरो मा सानबावबाय आङो मास्टार डिग्री जोबनाय लोगो लोगो आं कलेजफोरनि लेक्चारार जाहैनोसै नङा होमबा लेक्चारार जानोसै बिदिनो नेट स्लेट माबा माबि लिरनोसै कम्पिटिटिभ सब माने टिचारखौनो आङो प्रफेसन साननानै लाबाय आरो नाथाय उनाव मा जाहैबाय आङो जेब्ला 2014आव सिलचरनिफ्राय मास्टार डिग्रीखौ कमप्लिट खालामना फैबाय मास्टार डिग्री कमप्लिट खालामखांनायनि उनाव आङो लोगो लोगोनो जिहेतु उदालगुरि कलेजाव माखासे पोस्ट भेकेन्ट जानानै दंखायो जों मिथिखागौमोन आरो सारमोनजों रायज्लायनानै आङो माने उदालगुरि कलेजावनो जयनिं लाफैबाय दा बेयाव मा जाहैबाय पार्मानेन्ट लेक्चारार जानो थाखाय बा एसिस्टेन्ट प्रफेसर जानो थाखाय कलेज लेभेलाव जोंहा मा नांगौ जायो ओरैनो डिग्री लेभेलाव नेट बा स्लेट एग्जामनि गोनांथि जायो आरो फारसेथिं ओइचएस लेभेल हायार सेकेन्डारि लेभेलनिब्लाबो जोंनो नांगौ बिएड नाथाय बै समाव आंहा बे मोननैबो गैथ'वामोन जेब्लाना आङो फोरोंलांनो हमबाय बिदिनो 2016आव आंनिया नेटआ क्लियार जानायसै नेट एग्जाम CSR जों खुंफुंजानाय नेटआव क्लियार जाबाय ओरैजाय गावनो गाव मोनसे फसंनायनि बाथ्रा सानबाय आरो ओंखायनो रौताथिं लाना फैनाय जादों 2016आव जोङो इनफर्मेलि सालायदों एक्सुवेलि आङो 2015आव रौतायावहाय माबा खालामनो सासे MSc खालामनाय मेथ्स MSc खालामनाय बेजों लोगोसे नांनानैनो जोङो 2015आव कचिं सेन्टार खुलिखादोंमोन रौतायाव माने सिम्पल टिउसन आरोना जायफोर बर' गथ'फोर साप'ज बिसोरहा मा स्कुलावहाय जायफ्रा माने रोंजोबबोआ खायफा गथ'फ्रा रोंजोबबोआ बेफोर टिउसन लायो बयबो मिथिखागौ नङा होमबा दा बेफोर गथ'फोरखौ जोङो माने फोरोंनायनि थांखि लानानै बोसोराव 2015 फेब्रुवारिनिफ्राय जों आरम्भ खालामदों आरो बे कचिं सेन्टारनि नामखौ दोननाय जादोंमोन जों सेरेगा टिउसन सेन्टार हिसाबै दा जों बेयावनो लाबोफानानै जिहेतु मेथ्सनिबो फेकाल्टि दंखायोमोन आरो आं गावनो खुद फिजिक्सनिमोन ओमफ्राय केमिस्ट्रिनि लादेरनानै बाद बाखि इंलिस आरो बर' टिचार लानानै जों माने 2016आव इनफर्मेलि जागायजेनबाय आरो बै समाव जों सासे कालिग दंमोन जिहेतु बेबो उदालगुरि कलेजावनो फोरोङोमोन बेजों जोङो जमा लोगो नांनानै 2016आवनो सेरेगा ट्रास्टखौ जोङो रेजिस्टार खालामजेनदोंमोन थारमाने नाथाय बेयावबो माखासे मिस्टेक्स थालांदोंमोन मिस्टेक थालांनायलाय जोङो बेबो ओमफ्राय माखासे गावनि एंगार हायै खामानियाव बाहागो लानायलाय जितु जोंनि लोगोफ्रा एसे बायस्रादोंमोन बायस्रानायाव आं मा खालामखो सेरेगा फाउन्डेशन मुङै फिन मोनसे ट्रास्ट रेजिस्टार खालामनाय जादों 2018आवसो खिन्थु जोङो 2017आव मा खालामबाय जुनियर कलेज सेरेगा फाउन्डेशन जुनियर कलेज होननानै डिक्लेयार खालामदों नाथाय रेजिस्ट्रेसन माखासे प्रब्लेमनि थाखाय आङो 2018आवसो माबा खालामदों मा होनोमोनलाय ट्रास्टखौ रेजिस्ट्रेसन खालामदों बेनि उनाव जोङो अफिसियेल मुभ खालामबाय अफिसियेल मुभ खालामनानै उनावहाय मा जाहैबाय जितु गोदान नटिफिकेसन फैबाय जुनियर कलेज थाला होननानै सिनियर सेकेन्डारि स्कुलाव कनभार्ट जाजोबनांगौ होननानै बे लेखायै जोंहा
सेरेगा फाउन्डेसन सिनियर सेकेन्डारि स्कुला आराम्भ जाबाय आरो बे हिसाबै जोंहा मा जाहैबाय मेट्रिक उथायनायनिबो खोथा फैबाय खिन्थु दिनैसिमबो उथायथ'वाखै 5-6 बोसोर जाबोबाय जिहेतु सेरेगा फाउन्डेसननि थ्रुयै नोंथाङा बे इनस्टिटिउटखौ सालायनाया दा बे गोलाव बे 5-6 बोसोराव गोबां चेलेन्जेसफोर फैबाय दा बेनि गेजेरावबो नोंथाङा साख्रि लायालासेनो बेबायदि इनस्टिटिउटखौ सालायबोबाय थादों दा नोंथांनिफ्राय मा बुंगोन जिहेतु बेयावहाय जोंनि गोबां रायजो राजाफ्रा मोजां इनस्टिटिउट नागिरो सोलोंथाइनि थाखाय मा खावलायगोन आच्छा बेनि बेलायाव आं दहाय सिगाङाव बुंखादोंमोन आंहा मोनसे इन्जिनियारिं फरायनायनि मोनसे गोसो दंमोन नाथाय माखासे फेक्टरनि थाखाय डाइरेक्ट बा इनडाइरेक्ट फेक्टरनि थाखाय आङो बेखौ मावफुंनो हायासै बेनिखायनो आं मा सानबाय जिहेतु आं जानो मोनासै आंनि आखाइजोंनो जाहाथे बर' गथ' जोंबायदि फेमिलि बेकग्राउन्डनिफ्राय बा जोंनिफ्राय गैयैसिन गोनाङाथ' गोनां अके जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बेबायदि फेमिलि बेकग्राउन्डनिफ्राय जाहाथे फैनानै जोंनि आखाइजोंनो बा आंनि आखाइजोंनो बोसोरफ्रोमबो सासे सानैब्लाबो माने डाक्टार इन्जिनियारिं फरायहोनो हाथों बे मोनसे आंनियाव साननाय थाबाय आरो मोनसे जाहैबाय मा जोंनि बर' गथ'फ्रा मा जायोमोन जोंबोथ' बर' मिडियाम बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय नालाय जोङो OHS आव फरायबा माने बहुत प्रब्लेम फेस खालामो आरोना जिहेतु डाइरेक्ट बर' मिडियामनिफ्राय इंलिश मिडियामाव थांनायाव माने एकदम बहुत मोनसे मा होनो ब्रिज दालांखौ स्किप खालामनाय बायदि जायो जिहेतु फार्स्ट प्रसेसआव जों जाहैबाय बर' मिडियामनिफ्राय फरायबोनाय बर' मिडियाम माबाजों थांनाय जोङो एसामिस फंफा फंनै रोङोमोन खिन्थु जों जेलाना कलेज लेभेलाव हायार सेकेन्डारि लानो थाङो अब्ला मा जायो मेक्सिमाम टिचारफोरखौ जों मोनहैदोंमोन माने नन बर' पिपल माने नन बर' पार्सन बिसोरो मा जोङो ओरैनो साइन्स स्ट्रिमानो गोराखा बिनि सायाव लिरनांगौ फरायनांगौ बुजिनांगौ इंलिसाव आरो बुजायो एसामिसाव दा जोङो मालाबा मा सानोमोन आङो साइन्स फरायनो फैदों ना लेंगुवेज सोलोंनो फैदों मोनसे गोदान इंराजि सोलोंफिननांगौ मोनसे सम जाहैयो आरोना गुबुन मोनसे सोंथिया जाहैबाय फसंनायनि थांखिखौ नोंथाङा फोरमायथिबाय जिहेतु बे फरायसालिनिफ्राय नोंथाङा जेनेबा डक्टर इन्जिनियार बेबायदि गोबां सुबुं सम्पद सोरजिनायनि थांखिजों नोंथाङा सोरजिदों दा बबे मिडियामजों नोंथाङा बे फसंथानखौ सालायो जोंनियाथ' हायार सेकेन्डारि लेभेलाव जिहेतु आवगोलावथ' बर' मिडियाम गैयामोन बर' मिडियामा नै एबार 2023 निफ्राय आराम्भ जादों खिन्थु अनलि आर्टसल'सो सोलिबावदों जिहेतु ट्रेन्सलेसननि खामानिया दासिमबो जोबाखै आंबो दायथ' मोन्दोंमोन फिजिक्सखौ कनभार्ट खालामनायनि माने ट्रेन्सलेट खालामनायनि खिन्थु माखासे बहुत उसुबिदा नुजायो थारमाने दा आं बेखौ बुंथ'ला बेनि सोमोन्दै दा जोङो बे हिसाबै जिहेतु जोंना मेनलि बर' फरायसाफोरखौ बोखांनायनि टारगेटमोन दा बे हिसाबै जोङो मोननैबो माबाखौ लाखिनाय जादों जिहेतु जायफ्रा बर'आव इन्टारेस्टेड अके बर'खौबो लानो हागोन जायफ्रा माने इंलिसाव इन्टारेस्टेड बिसोरबो इंलिस लानो हागोन बोथ मिडियाम नाथाय जोंहा मोनसे आलादा माबा दंमोन जिहेतु बै डिग्रियावथ' एडजास्ट जाखायो स्टुडेन्टफ्रा अलरेडि एडजास्ट जाखायो खिन्थु बै फैग्रोदान गथ'फ्रा मा जायो जाहाथे इंलिसखौ बुजिनो गोब्राब जायो बेनिखायनो जों मा खालामो जेरैहाय आदार माबाफ्राव मा होनोमोनलाय एसामिस मिडियामफ्रावथ' एसामिस स्टुडेन्टफ्राथ' एसामिस मिडियामाव लिरनो मोनो बा इंलिसावबो लिरनो हायो खिन्थु मेक्सिमाम टिचारफ्रा मा खालामो बर' मानसिया टिचार जाब्लाबो एसामिसखौ रोंफाखायो एसामिसाव एक्सप्लेन खालामो मालाय इंलिस टु इंलिसाथ' अके जोंहा बुंनांगौ गैया एज ए इन्सट्राक्सन मिडियाम इन्सट्राक्सनानो इंलिसखा जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु बर' गथ'फ्रा फेस खालामोमोन अब्ला जों मा खालामो बर'आव जोङो बिसोरनो एक्सप्लेन खालामनो हायो दा बेवहाय गथ'फ्रा क्लियार बुजिदों प्रथमाव जों मा सानदोंमोन इंलिस टु इंलिस कनभार्ट खालामो आरो जोंना टिचिं मेथडआ ओरैमोन आरोना साप'ज जों इंलिसजोंनो माबाय साप'ज मामोनलाय नैबे हमना ला मबाइल फन it is mobile phone it is called जानबुं in बर' language माने जोंनि टिचिं मेथडआ बेमोन आरो खिन्थु मा जाहैबाय फोरोङै बुजिथारोलाय उनावहाय बर'नि फंफा फंनै बुंदेनबाय बुंजेननानै आं कमेन्ट लाबाय फिडबेक लाबाय ओमफ्राय बे समावथ' बर' मिडियामनिबो सानैसो दंमोन इंलिस मिडियामनि सानैसो दंमन बुजिथारो ओमफ्राय आं सोंबाय आच्छा नोंसोरो मा लेंगुवेजाव फोरोंबा साबसिन बुजिमारगोन दा इंलिस मिडियामनि सेक्रेटारिनि स्टुडेन्ट गैया आं नामखौ बुंथ'ला बे मा बुंबाय बर'नि एक्सप्लेन खालामबा साबसिन बुजियो आरोलै होनदों दा बेनिखायनो मेथडखौ मा लाबाय जोङो बर'आवबो एक्सप्लेन खालामगोन न' डाउट थिउरिखौथ' जोङो इंलिसनि लिरखागोन एक्सप्लेनेसना इंलिसबो थादेरगोन खिन्थु जोङो बर'आव फोरोंदेरोब्ला
माने गथ'फ्रा साबसिन बुजियो जाहाथे बे ओइचएस लेभेलखौ बारलांबा अट'मेटिकलि डिग्रिया एडजास्ट जाहैखागोन डिग्रि फरायोना डाक्टार इन्जिनियारिं माबा मोनसे फरायो लाइन लानानै बा आर्ट्सनिया एमबिए टिएमबिए फरायो बिसोर बिबिए एमबिए फरायो बा माबा मोनसे फरायो हटेल मेनेजमेन्ट फरायो बिसोर अट'मेटिकलि एडजास्ट जाहैगोन खिन्थु जोङो माने नैबे मेट्रिक टु हायार सेकेन्डारि बे माने जोंनिया बे दालां जिथु ब्रिज होननानै ना एडुकेसननि जिथु ब्रिज बे माने बहुत इम्पर्टेन्ट आरो आदसा आथिखालाव गोबां प्राइभेट फरायसालिफोर दङसै दा बे मोनसे मा होननानै बुङो स्टुडेन्ट एनरलमेन्टनि बिथिङाव मोनसे चेलेन्जेस फैयो नोंथाङा बेनि सायाव मा बुंगोन आदसा जोंहाथ' मोनसे बेनोखासै जोंहा जेनेबा अनेक रोखोमनि इनस्टिटिउसन दं जेनेबा मोजां न'खरनिफ्राय फैनाय आरो फारसेथिं मा स्टुडेन्टफ्राबो माखासे बहुत खोब मोजां थाखायो जायफ्रा माने एसएसएलसि मेट्रिक लेभेलाव साप'ज 80+ बिसोर आरामसे मोनखायो 75+ 80+ बिदि माने स्टार डिस्टिंक्सन बिदि मोननाय थायो दा बिसोरखौथ' बुंनांला आरो जायफोरनि न'खरा मोजां बिसोरथ' माने इडुकेसन सिस्टेमाहाय जेरावहाय मोजां बेयाव थांनानै फरायहैखायो नाथाय जों जाबायदि फेमिलि बेकग्राउन्डनिमोन बिसोरबायदि स्टुडेन्टफ्रा थांनानै फरायनो हाया जेरैहाय माने हमना ला जोंनियाव मोजां इनस्टिटिउट दं होनोब्ला जोंनि मानसिफ्रा फ्राय हाय माबायावनो नाम्बार 1 गुवाहाटि होसोयो सेकेन्डआव मा होसोयो तेजपुर थार्डआव मा होसोयो मंगलदै आजिखालि क'क्राझार ना बेबायदि स्कपआव थांखायो नाथाय जोंनि माने लकेलनि गथ'फ्रा ओरैबायदि दं मेरिट जासेयावबो माने मोजां रिजाल्ट खालामसेयावबो माने माखासे माने फाइनान्सियेलि प्रब्लेमनि थाखाय थांनानै फरायहैनो हाया जेरैहाय बुंबाय सासे स्टुडेन्टनिया साइन्स स्ट्रिमाव मस्टलि जोङो माने आं साइन्सनि खोथाखौनो बुंगोन आर्ट्सनियाथ' एभेलेबल खिन्थु साइन्सनि खोथाखौनो बुंगोन मेन टारगेटआ साइन्सनिमोनथ' जिहेथु बिसोरो एडमिसन फिस हमना ला इयारलि 20,000 30,000खौनो गारबाय नङा होमबा खिन्थु गुवाहाटि बायदियाव बियो प्राइभेट माबा लानानै थायोब्ला जेनेबा मा होनोमोनलाय एकोमोडेसन जिहेतु लजिङाव थायोब्ला एराउन्ड बिसोरो रुमानो बेसेबां जायो 3,000 थारमाने नोंथाङा लकेलनि जितु स्टुडेन्टफोर माने खम थाखा फैसानि गेजेरजोंनो माने मोजां डिग्रि लानो हानायनि मोनसे अपरचुनिटिया नोंथांनियाव दङ नङा होमबा दा बिदिनो नोंथाङा जितु जायफोर नोंथांनि बे इनस्टिटिउटआव एडमिसन लायो बा फरायगासिनो दङ बिथांमोना मोनसे गाहाय थाखोनि पुवर फेमिलिनिफ्राय बिलं खालामो बांसिन नङा होमबा दा बेबायदि हिसाबै नोंथाङा बै माखासे दुखिया न'खरनि जितु जोंनि ओनसोलाव थानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे अपरचुनिटि होननानै नोंथाङा बुङो नङा होमबा दा बे बिथिङाव आथिखालाव गोबां फरायसालिफोर दङसै प्राइभेट नङा होमबा मोनसे एरियायाव गैथ्राब्लाबो मोनबानिफ्राय 10टा जेनेबा बेबायदि इनस्टिटिउटफोर थायो जेनेबा बेफोरनि गेजेराव माखासे स्टुडेन्टनि बेलायाव नोंथाङा एनरलमेन्टनि बेलायाव मा फोरमायगोन दा बेयाव जोङो मा खालामदों आं दहायनो बुंखादों इनफ्रास्ट्राक्चार बा माबायाव जोङो आङो मा खालामनायदों मेनलि बिसोरनि लेभेलखौ नायदों खायफा हमना ला आंनो जिखु जाया इडुकेसनल नांगौ आंनो स्टेन्डार्ड एसेबां स्टेन्डार्डनिथ' गोनांथि गैया दा थिग बेफोरबायदिनो जोङो मोनथाम लेभेलाव नायबाय स्टुडेन्टफोर माबाखौ जेनेबा स्टुडेन्टनिखौ मोनसेया जाहैबाय ल' फेमिलि बेकग्राउन्डनि मोनसेया जाहैबाय मिडियाम फेमिलि बेकग्राउन्डनि मोनसेया जाहैबाय हाइफाइनि खोथाखौ आं सानाखै बिसोरो माने लकेलाव फरायखाया फ्राय हाइबा आउट स्टेटावसो फरायबावो मिडियाम बेकग्राउन्डनि बिसोरबो खस्थ' मस्थ' खालामनानै फ्राय माबायाव लकेल टाउन माबायाव हम टाउनाव नङाब्लाबो माने तेजपुर गुवाहाटिनि खोथा सानो मंगलदैनि खोथा सानो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा जेरैखि जाया इडुकेसनल' मोनथोंसै ना आं गिजि गोबायानो जाया मानो गस्ला गिजिजोंबाबो आं थांगोन साइकेलजोंबाबो आं थांनानै थाबायनानै थांनानैबाबो आङो क्लास खालामहैगोन अब्ला जों बै केटेगरिनि गथ'फोरखौ जों बुथुमदों थारमाने आरो मोनसे जाहैबाय फार्स्ट बेटसावनो जोंनियाव स्टार डिस्टिंसन लानानै नाम जायाखै ओमफ्राय बेयाव मा जाहैबाय फार्स्टआव जोंहा 7ल'सोमोन माने साइन्सआव ओमफ्राय आर्ट्सआव 11जनमोन कमार्सखौसो जों उनावसो माबा खालामदों दा जोंहा टटेल 15 जन स्टुडेन्टखौ लानानै स्टार्ट खालामदों दा बेयाव मा जाहैबाय मोनबेसे स्ट्रिमाव मोननै स्ट्रिम आर्ट्स एन्ड साइन्स आर्ट्सआव 11 जनमोन आर्ट्सआव 11 जनावथ' सानैखौ जों डाइरेक्ट माने फिस गरसेबो लायालासिनो इनक्लुडिं एग्जाम फिस गरसेबो लायालासिनो जोङो लाबोदों मानो होनबा सासे हिन्जावसा गथ'मोन जोंनि एरियानि बेखौ जोङो गामिनिफ्राय एसे कमेन्ट लानानै जिहेतु गामिनिफ्राय माने मा होनो बेखौ
रेफारेन्स लानानै जोङो बेखौ लाबोनाय जादों आरो जिहेतु बिमाया खर'आ एसे गाज्रिमोन बिफायाथ' एकदम मेगन नङा मेन्टेलि एसे प्रब्लेम दंमोन दा बेखौ मा खालामबाय जोङो हिन्जावसा गथ'मोन लाबोनानै बियो मेट्रिकआव खुनुरुखुम सेकेन्ड डिभिजन पास खालामबाय खिन्थु बियो मा खालामबाय एचएसखौ 62 नामा बेसेबांबा पार्सेन्ट लानानै 62 दा 65% बिदि लानानै बियो माने पास खालामदोंमोन मोजां रिजाल्ट होदों आरोना ओमफ्राय बियो उदालगुरि कलेजाव फिल'सफि मेजर लानानै फरायदोंमोन दा खिन्थु लेटेस्ट आपडेट गैया आच्छा बे बिथिङाव मोनसे बाथ्रा सिगांनि जितु रिजाल्टफोर बेनि सायाव एसे फोरमायगोन नामा ओमफ्राय आं दहाय बुंखाबाय जिहेतु जोंनियाव साइन्सनि खोथाखौ आं बुंसै साइन्सआव जोंहा फार्स्ट बेट्सआव साब्रैल'मोन सेकेन्ड इयाराव खिन्थु बेलेगनिफ्राय फेल जानाय फैदोंमोन बिसोरो इनस्टिटिउसनेलि ट्रेन्सफार लाबोआखैमोन खारन जोंहा बे समाव कागजारि पार्टिया एसेबां स्ट्रं जायाखैमोनथ' मात्र बिसोरो माने एनअसि लानानै जोंनियाव क्लास खालामदोंमोन क्लास खालामनानै मा जाहैबाय एग्जामखौ गावबा गाव सेन्टाराव लिरफिनदोंमोन जों ट्रेन्सफारनि दायित्वखौ लायाखैमोन खिन्थु बेयाव मा जाहैबाय सासे स्टुडेन्ट बालिसियानिमोन नामखौ बुंथ'ला इनस्टिटिउटनि नामखौ बुंथ'ला बे मा जाहैबाय खननै फेल जादों थारमाने अलरेडि खननै फेल ओमफ्राय जोंनियाव फैनानै मा खालामबाय फार्स्ट डिभिजन पास जाबाय आच्छा दा बेयाव बिमायाबो सानसेखालि फैनानै ओरैबायदि गोजोननाय माने फिलिं माबा खालामदों आरो गथ'आ माने फेल जानायजों लाजिनायजों माने गोजान इनस्टिटिउटआव थांनोनो बाबाय आच्छा दा बेबायदि आरोना दा बिथाङा माने कम्पिउटार साइन्स लानानै दायो दाख्लै थांनाय 2023 आव फाइनाल आच्छा बेबायदिनो ड्रप आउट जानाय स्टुडेन्टफोरबो नोंथांनियाव फैयो नामा फैयो औ माने फार्स्टआवथ' बिदिखौनो जोङो फ्राय फोरोंदों खिन्थु उननि बेट्सफ्राव एसे मोजां स्टुडेन्टफोरबो फैदों थांनाय बेट्सआवबो फ्राय मोजां स्टुडेन्टफोर फैदों बे आरो दा जोंहा फार्स्ट रिजाल्टआवथ' माबामोन जोंहा साइन्सनिफ्राय 100% माबा खालामदों ओमफ्राय साइन्सआव आर्ट्सआवबो जोंहा फार्स्ट बेट्सआव 100% खिन्थु सेकेन्ड बेट्सआव जोंहा मा जादों सेकेन्ड बेट्सआव साइन्सआ माने अलमस्ट 100% जाबाय थादों खिन्थु आर्ट्सआवहाय सेकेन्ड बेट्सआव जोंहा सासे गाज्रि जादों थार्ड बेट्सआवबो सासे गाज्रि जादों फर्थ बेट्सआव जोंहा माने कर'ना बेट्स गोलैदोंमोनथ' आरो बेयाव एसे गाज्रि जालांदों आरो जिहेतु बिसोरनिया माने मा होनगौमोन खायफा एकदम बुंनो नाङा फरायनो रोङै माने रिडिं हायै स्टुडेन्टफोर दंमोन दा फैबाय थानाय समाव इनस्टिटिउट आरो फाउन्डेसना माबायदि हाबाफारिफोर लागोन सोलोंथाइनि बिथिङाव दाथ' जोंहा आवगोलाव कम्बाइन कर्स बेबायदि जोंहा माखासे आवगोलाव मालायनि जायगायावसो दंमोनथ' दा जोङो माने रेन्टआव लानानै माबा खालामदोंमोन माखासे फेसिलिटि गैयिनि थाखाय जोङो साननायखौ मावफुंजोबनो दा जोङो एकदमबारे मा खालामनो सानगासिनोमोन देग्लायबो जाफुंगोन आं बुंनो हाथ'वा खिन्थु जोङो मा खालामदोंमोन जिहेतु इन्टिग्रेटेड कर्सनि खोथा सानदोंमोन इन्टिग्रेटेड कर्स मिन्स जिहेतु जोङो मस्टलि आं बुंगासिनो दङ साइन्स स्ट्रिमखौ जोङो फार्स्ट एम लादों जिहेतु JEE एग्जामाव इजिलि क्रेक खालामनो हायो बेनिखायनो जोङो JEEनि जितु सिलेबास बे आरो जोंनि एसेक आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि जितु कारिकुलाम बेजों कम्बाइन खालामनानै जितु सिलेबासा अलमस्ट मिलायो जों बेखौ कम्बाइन खालामनानै माने इन्टिग्रेटेड कर्स खालामनायनि प्लानिं लाबाय थादों आरो बेनि थाखाय जोंहा माने रेसिडेन्सियेल जितु एकमडेसन गोनांथि जायो हस्टेल फेसिलिटि गोनांथि जायो जों बेखौ बानायनो हाथ'वाखैमोन दा जोंहा जितु जायगाया शिफ्टिं जाबाय जों गोसोबायदि दायो बेखौ लुफुंनो हायोब्ला जों बेखौ बानायगोन निश्चय ओमफ्राय आरो जोंहा डिग्रीनिबो प्रसेस अलरेडि सोलिगासिनो दंखायो जों मा खालामनो हायो सासे स्टुडेन्टआ जों नायोब्ला मा जायो गासिबो गोरोंथारबो थाजोबा खायफाया माने आखाइ बिद्यायाव मोजां जायो खायफाया मा खालामो एकदम इडुकेसनेल मोजां जायो दा एकाडेमिक सेक्सनाव मोजां जायो नंगौ थिगानो खिन्थु मा जायो जोंनि गार्जेनफ्रा गावबा गावनि गथ'फोरखौ मोजां बुजिनो नाजायालासिनो बा बुजिजोबालासिनो माने जाय मानसिया आर्ट्सआव फरायनो गोसोमोन बा कमार्सआव फरायनो गोसोमोन खिन्थु फिउचार बिसोरनि माबाखौ नायनानै फिउचार स्कपखौ नायनानै साइन्सआव सोसनो दा बेफोरबायदि गथ'फ्रा मा जायो गोसो गैया जालाङो एग्जाम्पल हिसाबै जों बहुत मोनबाय जोंनियावबो बिसोरबायदि गथ'फोरखौ जों जाहाथे ना जायफ्रा फरायनायाव जाबाङा मेकानिकेल लाइनाव इन्टारेस्टेड जों बेखौ माने भकेसनेल कर्सेसआव सोनाया मोजां दा जोङो बिदिनो माखासे इउनिभार्सिटिजों जों अलरेडि टाइपआव दं थारमाने सेरेगा फाउन्डेसन डिस्टेन्स लार्निं सेन्टार नोंथाङा बेखौबो सलायो दा बेनि सायाव एसे गुवारै फोरमायगोन नामा आच्छा डिस्टेन्स लार्निंआ जोंहा बर्ड अफ अपेन स्कुलिं एन्ड स्किल एडुकेसननि आन्दाराव जोङो एफिलिएसन दं
एग्जाम सेन्टारबो दं जोंहा बेयाव क्लास 10 आरो 12 बिनि दं आरो अपेन लार्निं ओमफ्राय जोंहा नैबेहाय प्राइभेट मडआव जोङो माखासे जेरैहाय माबा थाहैबाय सिक्किम स्किल प्रोफेसनेल इउनिभार्सिटि ओमफ्राय सिक्किम मामोन सिक्किम प्रोफेसनेल इउनिभार्सिटि सिक्किम स्किल इउनिभार्सिटि सिक्किमनिफ्राय मोननैजों ओमफ्राय मणिपुर इन्टारनेटनिफ्राय जोंहा एसियान इन्टारनेशनेल इउनिभार्सिटि ओमफ्राय ओरैजायहाय मा दंबावो जोंहा कलिंगा इउनिभार्सिटि बेफोरबायदि जों इउनिभार्सिटिजों दं प्राइभेट मडआव होनो हायो थारमाने प्राइभेट मड होनोब्ला ओरैबायदि जायफोर स्टुडेन्टआ माने क्लास खालामा एग्जामल' लिरगोन दा बेफोरबायदिखौ जों माने एडमिसन काउन्सिलिं सेन्टार दं खिन्थु भकेसनेलनि थाखाय जोंहा इन्डास्ट्रि पार्टनार हिसाबै टाइप दं बिसोर जोंनाव क्लास टेस्ट खालामनो हागोन रेगुलार मडआव खालामनो हायो बेखौ रेगुलार भकेसनेला रेगुलार मडआव जागोन खिन्थु जायफ्रा बे माने जितु आउट स्टेटनि इउनिभार्सिटिफोर आउट स्टेटनि इउनिभार्सिटिफ्रा माने जायफ्रा रेगुलार होग्राफ्रा माने डिस्टेन्स मडआव होनो हाया नालाय बिसोर प्राइभेट मडआव होयो मा कर्स प्रोवाइड खालामो जेनेरेल माबानि बादै मा होनगोन जोंहा काउन्सिलिं कर्स थायो आरो माखासेया जेनेबा एकाडेमिक काउन्सिलिं कर्सनि बादै काउन्सिलिं कर्सबा हजोंहाय एग्जाम हैथारनांगौ जायो दा बे आरो ओमफ्राय माखासे प्राइभेट मडआव बिसोरो माने माखासे फेसिलिटिखौ नायनानै माखौबा अनलाइन कन्डाक्ट खालामो बा माखौबा हजोंहाय थांनानै जेरैहाय बिएडफोरा थांनानै लिरहैनांगौ दा बेफोरबायदि होयो आरोना ओमफ्राय माखासे जोंहा मोननै मोनथामसो डिस्टेन्स इउनिभार्सिटिबो दं डिस्टेन्स इउनिभार्सिटिनियाथ' डिस्टेन्सनि मडैनो थांबाय दा बे आरोना आरो जोंहा जेनेबा हमना ला जोङो डाइरेक्ट माखासे इउनिभार्सिटिजों टाइप दं माखासे जेनेबा आसाम मामोनलाय मोनसे results.com बेजोंबो जोंहा टाइप दं दा बेनि थ्रुयै जों मा खालामो जोंनिफ्राय पास आउट गथ'फ्रा जिहेतु सोरबा नार्सिं फरायनो गोसो जायो सोरबा BBA फरायनो गोसो जायो बेफोरबायदि गथ'फ्रा खिन्थु मा अबे इनस्टिट्युटआ मोजां बेखौ बिसोर मिथिया अब्लाना जोङो माने काउन्सिलिं खालामथारो जेनेबा जोङो results.com नि थ्रुयै मायाव खालामनो हायो काजिरगा इउनिभार्सिटिजोंबो जोंहा इनडाइरेक्ट टाइप दं आरोना दा बिसोरो जोङो काउन्सिलिं खालामना हरनो हायो जोंनिफ्रायनो एडमिसननि प्रसेस खालामना हरनो हायो थारमाने बेसेबां सिट दङ बुकिं खालामनानै ओमफ्राय अब्लाना मा जायो गावबा गाव थांनानै लायहैयोब्ला गार्जेनफ्रा गावबा गाव थांनानै नायनांगौ जायो बा सोरनिबा गार्जेनफ्रा बिसोरनि माने जेबो नलेज गैया अब्ला जोंनि थ्रुयै थाङोब्ला मा जायो जोंबो एसे खबर लाहरनो हायो थारमाने माबोरै दं जोंनि गथ'फ्रा आरो मालाबा मा जायो बाहेरायाव थांनानै स्टुडेन्टफ्रा साप'ज फिस टेस्टनि प्रब्लेम जायो मालाबा सप्तासे लेट जानो हागौ न'खरनिफ्राय बरना हरनाय मानायफ्रा दा बेफोरबायदियाव एग्जाम जायोब्ला मा जागोन बैथिंजाय प्रब्लेम होयो माने दा बेफोरबायदिखौ गार्जेनफ्रा डाइरेक्ट थांना रायलायहैनो हाया फेस खालामनो हाया अब्ला जों बिसोरखौ माने एसे सल्भ खालामना होनो हायो आरो जिहेतु फिसआथ' मा होनगोन गासिबो फ्रियाव जाया नंगौ थिगानो होमबाबो माने एसे लेट जानाय मानायखौ जोङो रिकुवेस्ट खालामनानै माने खालामनो हायो आरो दा बे अपेन लार्निं जितु सेन्टार बेवहाय माबे कर्सखौ प्रोवाइड खालामो नोंथाङा एसे फोरमायदो कर्सआथ' जेनेबा जोंहा माने एकाडेमिक होनोब्लाथ' आरो BA BSc BCom सिम्पल जितु ट्रेडिशनेल कर्सेस बेनो जाहैबाय काउन्सिलिं कर्सेस होनोब्ला ओरैजाय थांबाय LLB फोरनिफ्राय लानानै मा होनोमोनलाय जोंहा डाक्टार बा फार्मासिस्ट लाइन फार्मासिस्ट बेफोर लाइननिफोरबो जोंनियाव कर्स दं बिसोरनिया खिन्थु एग्जामखौ जों लिरनांगोन बा रेगुलार क्लास खालामहैबाथ' अके प्रब्लेम गैया दा बे आरो ओमफ्राय बेफोरखौ होनाय जायो जर्नालिजम एन्ड मास कमिउनिकेसन जायफ्रा अलरेडि प्रफेसनाव दं डिप्ल'मानिफ्राय लानानै मास्टार डिग्रिसिम जों बेखौ होनो हायो जेनेबा जोङो बेखौ मा खालामो जायफ्रा अलरेडि प्रफेसनाव हाबनानै दं बिनिफ्राय NOC टाइपनि माबा मोनसे लिरनानै लानांगोन आरोना बे लिरनानै लानायखौ जोङो इउनिभार्सिटियाव साबमिट खालामनानै बिसोरो जों डिग्रिखौ बिदि प्रभाइड खालामो आरोना खिन्थु जायफ्रा रेगुलार जेबो प्रफेसनाव हाबाखै साप'ज जायफ्रा जर्नालिजमाव हाबखायाखै बिसोरो रेगुलार कर्स खालामनाया मोजां हजोंहाय थांनानै खिन्थु जायफ्रा अलरेडि प्रफेसनाव हाबनानै दङ बेफोरबायदिया जेनेबा भकेसनेल कर्सबो लानो हायो जेनेबा हमना ला भकेसनेल इन जर्नालिजम BVoc बेचलर जर्नालिजम बेचलर अफ जर्नालिजम थांला BVoc इन जर्नालिजम एन्ड मास कमिउनिकेसन भकेसनेल कर्सआ मा जायो जोंहा एक्चुअलि प्रेक्टिकेलनि सायाव सोनारो बे आरोना दा MVocबो दं आजिखालि माबायाव NSQF कर्स बिसोर माने NSQF नि माने नेशनेल माबा कारिकुलाम जितु माने फ्रेमवर्क दं नालाय बेनि थ्रुयै होनाय जायो आरोना लिगेलि बेनिफ्राय इउनिभार्सिटिनिफ्राय डकुमेन्ट सुकुमेन्ट फैगोन प्रब्लेम गैया
बेखिनि कर्सखौ जों होयो ओमफ्राय मा दंबावो जोंहा MBA MBA बिदिनो कर्स होनाय जायो बे आरो ओमफ्राय नार्सिंनि थाखाय जोङो नार्सिंआथ' डाइरेक्ट माबा जाहैबाय नालाय हेल्थ लेभेलनि नालाय बेफोरो माने जोङो जास्ट काउन्सिलिं खालामनानै हरो माने एडमिसन खालामनानै सेरेगा फाउन्डेसन हिसाबै बेयावहाय एग्जाम सेन्टारबो दङ नामा नोंथांनियाव? जोंहाथ' एग्जाम सेन्टार हिसाबै HS लेभेलाव फार्स्ट इयाराथ' जोंहा अलरेडि माबा जाबाय एप्रुभ मोनबाय फार्स्ट इयारा जोंनियाव जायो खिन्थु जिथु बोसोरथामनि उनाव फाइनाल एग्जामिनेसन सेन्टार एप्लाइ खालामनो हायो जों देग्लाय एप्लाइ खालामगोन माने इलिजिबोल जाबाय एप्लाइ खालामनायनि दा देग्लाय एप्लाइ खालामबा निश्चय 2024 आव जायो माने दा फार्स्ट इयार फरायबाय थादों बिसोर फाइनालखौ लिरहैनो मोनगोन आरो जोंहा माने ब्रान्च हिसाबैबो दंखायो जिहेतु जोंनि आन्दाराव जोंहा माजबाद दङ ओमफ्राय ओरैजाय बाथासिपुर कलेज दङ बिसोरबो जोंनि थ्रुयैनो लिरो आच्छा ओमफ्राय ओरैजाय जोंहा माबायाव दं मामोन JD ग्रुप अफ इन्स्टिटिउसन होननाय दं JD सिनियर सेकेन्डारि स्कुल कबिरालियाव बिसोरबो जोंनि थ्रुयैनो इनरल खालामदों। आच्छा गोजोननाय थाबाय बिथां अंगिरा ब्रह्मनिसिम बे समाव जों गोबां बाथ्रा रायज्लायबाय दा बिथांनि सेरेगा फाउन्डेसन सिनियर सेकेन्डारिनि गेजेरजों गोबां बेयाव कर्सफोर प्रोभाइड खालामनाय जायो नार्सारि टु आप टु डिग्री लेभेलसिम बिथांमोना गोबां कर्सफोर बेयावहाय होनाय जायो रेगुलार आरो डिस्टेन्स लार्निं बिथांमोना गासिबो कर्सखौनो प्रोभाइड खालामो दा बेवहाय आर्ट्स आरो साइन्स कमार्सबो दं होननानै बिथांमोना मिथिहोबाय बे समाव दा नंगौ जायफोर गोसो गुदुं फरायनो बा बेबायदि कर्सखौ लानो गोसो दङ बिथांमोननि बे इनस्टिट्यूटआवनो जायफोर गोबां थाखा फैसा गारनो हायाब्लाबो बेफोर कर्सखौ गोरलैयैनो लानो हागोन सेरेगा फाउन्डेसन सिनियर सेकेन्डारि बे इनस्टिट्यूटआव फैनानै दा गोजोननाय थाबाय नोंथांजों बेबायदि गोबां बाथ्रा रायज्लायनानै डिजिटेल निउसनि जानानै बे समाव फिन साफ्रोमबो नायगिरिनिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिबाय लोगोसे दिनैनि बे सावरायनाय हाबाफारियाव गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय सेरेगा फाउन्डेसननि डिरेक्टर बिथां अंगिरा ब्रह्म नोंथांनिसिम बे समाव फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिनानै दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों। 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूट फसंथानाव NM आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। NM नि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।